Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो once again welcome back to our channel. दिनैनि जोंनि भिडिअ'आ जोङो दाबसे गामियाव थांनो ओंखारदों माने जोंनि गामि खाथिनिनो आरो दाबसे गामियाव थांनो ओंखारदों जोङो बेरायहैनो नायनो आं बे गामियाव मालाबाबो थांफेराखै लाइफआव दिनैसो आं फार्स्ट टाइमाव थांनो ओंखारदों बे गामिया ओरैबायदि गोथौखा गारियानो खारा आरो माने बे गामियाव गारि खारा माने बे गारि गिदिरा थांस्राया बिथिं गामिथिंहाय गारि फिसायालाय बाइक स्कुटिफोरालाय खारो होमबाबो बुहुत खम आरो नुनो मोनखाया आंबो खोनादोंसो आरो मानसिफोर बुंनायखौ माने आं दिनैसो नायहैनो नागिरदों माबायदि बे गामिया आं दिनैसो नायहैथारनोसै आरो होमबा फैदो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जोंजोंहाय लोगोसे नैबे जोंजों मोसाफानाय बिनानावा बेबो फैफादों आबैबो दङ आबैबो दङ लाजिदोंनो आबैया मोखां खिथियाखै नै ओमफ्राय नै गामिया बर' गामि दांखौ गोरमाना एबार मोनसिगोन इलाय मोनबाय दा नै जों गारिखौ मोनफैखाबाय सफैबाय नायलांदो जालांनोसै गोजौ गाहाय खैथा सारां खखादों गोरबा सारां माथो नै मोनसे मोननै मोनथाम दा मोनसेदां ने जुम जानानै थाबाय नै जाबाय दलङानो जि मोजांखा माथो बेयावहाय नालाय भिडिअ खालामनो नै दलङा जोंनिया मा दलं बेयो हाग्रामा ब्रिजआ जोंनिथिंनि हाग्रामा ब्रिज दैयानो लामाया खुरखा मारदों ने खालि खुरखानाया बेनोमोन ना अखानि दैजोंनो खुरखाजोब्बाय ने गोदान बनायनायसोमोन दलङा सेस दलं गोदान बानायनाया खुरखाजोब्बाय ने बानायहांदोंसोमोन मोजांलै बिराद मोजां माथो माखौ नायफैदों नोंसोर इथिं मा गामि अबाव थांदोंमोन इथिं रौखानिफ्राय फैदों बेरायनो फैदों ओरैनो दंबाय ने गोदान बनाय गोदानसो गोदान होननानै बुंखानाय जोंसो आङो मारि बायला जिला गलांखागोन हनै जि गोथौखा ग्रं मोनलायलायदों ने ग्रं मोनलायलायदों गलांगोनलै आंथ' खर' मिदिंजोबखायो नायलाय समाव माखौ बेखौ नैबो जासो होनांसो होनबाय थांबावगोन लादों हिन्जाव रायलायनायखौबो हौवा रायलायनायखौबो
मोसौ गुमदोंदां न' नै खासि बिबारा जि मोजां बारजोबखाबाय जेरै गिदिंलाङो ओमफ्राय नै बै लामाया बिथिं थांबा रौता मोनो नै बिथिं एसां खना खनला थाङो नङा नालाय नै लामाया एसां खना खनला माथिं मा मोनहैयो पात्ताखौनो मोना लामाया खना हाबाबो नै बिथिं सिबिं फोजोबदों नै नायलाय ओइ सिम जा गोलावखा बेलायनो ओइजाय ओमफ्राय नै बैयो मा ब्रिज होनगोन आं नामबो मिथिला हाग्रामा ब्रिज ना मा ब्रिज आं नामखौबो मिथिला आंबो दिनैसो फैदों नालाय ओमफ्राय नै दैया जा गुवारखा ओमफ्राय नायलाय आं बे दैयाव गेलेगौमोनलै दसे बिराद गेलेनो लुबैदोंमोन आं बै गोथौआव हाबहैगौमोन आं ओमफ्राय बिसिनि गामिनि बुंनाय मथेबाथ' दैमा फाग्ला नालाय बेखायनो दसेनो दैया माला देरबोयो पात्ताखौनो मोना माला देरबोगोन पात्ताखौनो मोना बेखायनो आं नालाय बोरियावनो दसे थाथ'नांबाय दसे गेलेनांबाय आं बेयावनो बोरियावनो होमबा खायफाया जोंनि भिडिअखौ नायनानै मिथिबायबो जानो हागौ बे गामिनि मुङानो जाबाय दलापारा मोसौ खिनाया लाना होदो एसे नै मोसौआ लागासिनो दंखायो जागासिनो दं आस्राखिनो रायसो आयौ नाय होनबायलाय नै सिङाव मानसि दङ ना बेयाव मा साम' साम' दङ खिथालांनो ओइलाय हनै साम'खौ नुबाय पात्तायानो आं थौलेयावनो बेयाव ना मानसि माबाबो पात्ता मोनस्रानाय नङा नै साना हाबदोंसै हनै सोनाबहा होमबा दायो बेरायखांबाय दायो थांफिनोसै जोङो नै माबा मेंबायसो आं माबा बेलखुन्डनि हाजो गाखोनाय बायदि मोनजोब्बाय आं नोंलाय दलंखा मानखोनाय जायोना ओइ गाहायनिफ्राय नोगोर मेंबायलै खाथियाव फैया सासेया ओरै फैलाय माबायदि मोनखो बेरायनानै मोजां बारा मोजां मोनाखै एसे एक्सप्लेन खालामदो बारा मोजां मोनखो अन्थाइफोर थादेरनांगौमोन आरो ना होमबा मोजां मोनाखैमोन दैफोरानो मोजां माथो हनै दलं दङ खासि बिबार दङ बेखौनो होनो गामिनि होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय